Bukan payu. Aku mau tadi pek. Dia. Kila hore yang, tapon deh sa. Mau astar dia lah. Oh, tuh apa ya ba? Đây. Oh, media mah baca lagi. Media mah baca lagi. Mà cái thay này cũng có. Cái thay này cũng có. Cái cũng có. 비난 아니야? 비난은 실은 실력이 뭐야 다복사 잘없다 웃어 Con là cái gì 뭐라 cha? 클랑 해 Biang nih, biang. Oh, bui borok thay borok negara Cina dong mana? 아 미야 뭐 거를 또 내가 볼로 보내라 다리 말이야 Hari kopro ngor kayak Hore, ini yang lawan nong ini sini ya. Sunin dah. Anong nih. 빌라나 미디어 한바이리고 디니 정 시니 OBC পশ্চিম চাম্পাছড়া অমচিনি 26 আশ্রামবাড়ি চিনি ব্লক কমিটি ক্লাইজাক जों दिनै जोंनि पश्चिम चाम्पासरा निंगै जों चिनि तिप्रामा थानिंगै जों अर चिनि मामा रतिरंजन देबबर्मा ब थांनाय 1 तारिखआव थैखा बुसकां रबिबार बिनि अर श्राद दंनाय आबनो तिना जों किसिसा चिनि बुबाग्रा जेफ्रुपानो नायो जों आबहाय किसामिसा सुबाथुं सुबालायथुं हिनै आमतै जेखुनु श्राद्ध फांथु कायलाय पान्दा फांथु हामियासाय फांथु आमति रग ओमफ्राय अमनि कायसा बिनि जोंनो दागिमानि बिनि हामजाकमानि मारिङि न सुंगर बिनि पश्चिम चाम्पासरानि इंगै जोंगर फायजाक सुबानान बाङै जों मामानि बिनि बसला न ओमफ्राय चिन लगी बिनि दंग जोंगर आं डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट वार्किं प्रेसिडेन्ट तिथि देबबर्मा चिनि ब्लॉक में वाइस प्रेसिडेंट दङ सुबल सिंह देबबर्मा चिनि वाइस चेयरमैन मेम्बर रक दंबायो दैबो चिनि तिब्रामा थानि जों दंगर सेंग्राग्रक ओंखाय जों अमनतिनि जा मानतै जों खुब गोबां सुबालिया जों सुबाय मानिया माइरं रिखा दै रिफायगा जों आबो हायकै बंनि जे श्राद दंनाय आरो किसिसा सुबा मुंथुं नै जों अर सुबालायका ओंखाय आबनो जों दिनै अम हायकै सुबामानि जों मिडियान बिसिंतै अब हुनुकमानि आबो हाया जे जों अटर सुबाखा आबो नुया बखम कायसा मेसेज थाङो अम हायकै सुबालायकै ते खरसा नुगलायो ओंखाय आबो बर' रं बिसिङाव आबो हाय खा बासाव जोंबो सुबावानाबो किसा फांथु तो कायसा सुबालायमानि हामजाकलायमानि आबोनो चिनि बिसिङाव दफानि बिसिङाव हामजाकलायमानि खोथालायमानि हानसानि मारियो जों द्रिक अमन बिसिंथिबो जों गेलेनांगौ गाबोनो आसल नाहारमो काय आं आसुक कक कलक लिया आमबायरियो चिनि मामानि बिनि फला खाकसांमा मानथुं दै अ पान्दाबो गाहामकै फ्लाइ मानथुं हामबाय जोंनि मिडिया पार्सन संनो जों थाइनो हाय दिनै टेसे सुबाना मा फायका तामनि हिमालय जों चिनि 26 आश्रम बारिनि न चिनि 26 आश्रम di constitution sin khojak चिनि वेस्ट चाम्पासरानि 3 नम्बर वार्ड अब फुसलाबारि एबा लंगै गामि हिजागो अर चिनि बरंना प्रतिरंजन ब थैथाङा बिनि साक तांनाय बेमार मानजामा बागै ब थैजाका प्राय 6-7 मास दरिया ब बेमार मानजाक ब थैमा सिगां बसनो बंलु खुङै सुबासन बय किता साल सारजा खायफाना जों बंलु खुङनो जों दिनै चिनि मथानि जों नागासनो ताम हिमालय जों आजरा किसा सुगजायाम दखा गावनो सामुवा जों गुबुन जायगा खुङै दङगै जों बरनो सुगजाय माने सुबाय मेन थाखा जराव जों बरनाबो बागै जों दिनै नागासनो खायफानो जों आजरा खायमि एफानो जों दिनै किसा बरनो जों चिनि मथानि फैते जों बरनो किसा सुबासु खालामनानै फायजाका हामबाय आसनो आनो फाय सुबाय फायम बागै बेलाय न हामबाय आं चिनि अंगनिंगै
Tibramo thani sini adong songna ang belai no hambai ro ang chugya somoyo borok ano suba suri faimani bagai belai no hambai borok gobang ma rifaika no mairum tui gobang ma saijo rifaika amon bagai ang belai hambai janogo borok no tabu ikwani ungko go kaham kan lai nei asa kayo asung ani bumung ka hamil de borma thinyai babani mungka roti ronjon de borma mo parani mongka Bidya Mohon Sordar para 3 nong wat 8 campur di Sulawesi.